Kan थाखायनो जों फैनांबाय अखालाय ओरै उफाय गैया लामायाबो लामासो दा थांगासिनो बिजां दं दिनै माबानि इउनिभारसिटियाव नै ड्रेस सोलायनोसै फैबाय खर'खौ गारजाया बेखौ लाखिनांगौ ड्रेस सोलायग्रोनोसै ओमफ्राय थांसै बेयाव थांगासिनो मोनथारनोसै गुसुथार गोजांबोलायबाय जोबनायाव नै मोनफैबाय बड'लेण्ड इउनिभारसिटि गेट नै मा लांफैदों नैयावनो जोंबो बेयावनो खाना आंना दे माबायाव बेवहायनो एग्जाम मावनोसै माबाफोर खामानि मिउजिकनि फैबाय बरिया साइज जायगाया गुसुथारलै गोजांबाय फुरा बिदि खस्थ' होफैनाङो मोनफैबाय नै मोजां मोनथारलै हादासो मावनोसै माबोरै लिरबावगोनलै आखाइया बिदि गुसुआव आखाइनो फाइब्रेसन मोनबाय Nada que le pare trenita na अखा हाबाय जोब्बाय थांसै नै जोंना बागुरुम्बाया बेबो हमदोंमोन दहाय बलनि थफसिखौ दागोन गैया